खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै बोराय बुरि जों सानैया एसे खामानि मावनो ओंखारदों खामानि मावनो माने मा बिदिनो न'नि फिसा फेनला आरोना ओमफ्राय सासेया लामाया गाज्रि जाबाय नालाय ट्रेक्टर सोनानैहाय ओमफ्राय दाख्लै गय लांनो फैनायावहाय एसे गाज्रि जाबावबाय गारि लांनानैहाय ओंखायनो दा बेखौनो लामाखौ थिग खालामगासिनो दङ आरोना ओमफ्राय हाइजें ना हालदै गायगोन हा सामब्राम गुफुरबो दा हाइजें हालदै ओमफ्राय सामब्राम गुफुर गायनो नागिरदों आरोना जोङो नैबे हायावहाय नायलांबाय थादो नोंथांमोना ओमफ्राय नै आंथ' बांसिनानो खामानि मावनो मोना आरोना आइया थायोब्लासो खामानि मावनो ओंखारनो हायो आङो बेबिफोरखौ नायनो थिननानैहाय दायो आइया दङ नालाय ओंखायनो आइया बेबिफोरखौ नायगासिनो ओंखायनो आं ओंखारबोदों आरोना दसे मावनो होननानै ओमफ्राय गथ'फोरा गाबबाथ' आरो थांफिननांगोन आरोना थ' नायलांबाय थादो नोंथांमोना आं देखायलांबाय थानोसै लामाखौ समान खालामदों नै माने लामा माने मा जोंनि ओरैजाय लामा जासिगोन आरोना जाबाय बे गोदोबावखागोन ओमफ्राय गोदोबावखागोन ओमफ्राय जोङो बेहाय गायनोसै मैगंफोरखौ बेहाय मैथा फोनाय दङ ओमफ्राय लाइबो फोदोंनो बाबाया ओमफ्राय भिन्दि माखौ लाइआथ' बाबा फोनाय ना मैथा गोखै गोखाखौ होबाय मैथा गोखै गोखा होबाय ओमफ्राय अबेजों फोदों आंथ' जेबो मिन्थिया दा गाफ्लांबायोबाबो आं मिन्थिला आरोना थारमाने बे गिसि गिसि नुदोंना बेहाय माने गासिबो फोनाय दङ आरोना मैगं आयु नै गब्र'नोसैमोन बिनिफ्रायसो लांगासिनो नोङो हाखौ मावथि आंना बोराया one and only दाना मानसिबो मोना नालाय गोरलैयै ओंखायनो गावनो मावनांगौ जादों आरोना ओमफ्राय बिथिंजाय लकेल दाउ फिसिदों बाबाया फिसिदों आरोना नै गेलेगासिनो बिबैजों सानैबो गेलेबाय था जों खामानि मावनि बे जाहैबाय हाजबेन्डनि फेभरेट गय बिराद गय जायो जों सानैया आंबो जानोसै आंबो मोजां मोनखायो गय दायो जों हालदैखौ जावनानैहाय गेयैनो गायनोसै आरोना हा गायफिनगोन ड्रागन फ्रुट नै फांथामथ' होनला मा होनगोन बेखौ फांथामथ' होनला ने दा हाइजेंसोमोन दा बेयो हालदै बे हाइजें हालदैयालाय बेसो दा wow organic आंना हासबेन्डआ फार्मारसो माने फार्मार बे मोनसे बेना चेन्नाइनि सामब्राम गुफुरब्रा गायनोसै आं मोनसे लाबोदोंमोन थांनायबाराव चेन्नाइ थांनायावहाय बेयाव जोङो संनानै जादों नालाय बेनिखायनो मोनसे लाबोबाय आरोना आङो चेन्नाइ भेकेसनाव थांबा औ भेकेसन मुन्नि थां मा खिथु खालामोलै
आंबो जावनायनि हरलाय जख्लाबलाय नायनि ट्राइ खालामनिब्रा दे जावनायनि गावबोथ' जावख्लाबदोंना हरना जोबसिगोनसो माथो बालि मेरला लाइन थेवबो ना दे let me try please नों मबाइलखौ लाथ'दो अबेखौ जावखांबाय दालाय बेयाव दङ नै जावख्लाबबाय एसे जावनो मोजांथार माथो रोंबासो मोजां जख्लाबासो गाज्रि interesting मुनि साइजा बाथार आं खिथु खालामबा हासिङाव दंबावोसोदां बेहाय दङ दा मोननै जावख्लाबबाय एसे गोथौ माबा जानांगौ रोदायावनो होबाय नोङो आयै थख' हारबानो जायो गोथौ दंथारो बियो हाइजें नोंनि बेखौनो जाया होमबा बेखौनो देनानै जाबाय हालदै ओमफ्राय जोङो जावनानै आरो गायफिननो नागिरदों जे गाया बेखौ हालदै हाइजेंखौसो बेखौ गाया मिथिया एरैनोबो हागौ दा आइनाव सोंसै बिथिं गैया बेयाव थागोन बे जावख्लाबबाय नों गोथौ जबाव जावख्लाबबाय सिङाव दङ जाबाय दे न खदाल जावनाया इजि नङालै साथारो मैयानिफ्रायनो सिं सानाय मैयानो दाख्लैनिफ्रायनो खदालखौ बोलो होनांगौ माने फिजिक्स ओरै होनानै हारसिं थाब थांखायो थ्रोब हाबखायो गाव मोजां मोननायखाय फिजिक्स जालायलायथारो खदाल जावनाय रोङा ना मानसिफ्रा बोलो होनाङो बोलो होनो नानो नों मोनसे हायाव लांदो मुन्नि साइड प्लिज मालायनांसिगोन नुना नोङो दसेखौनो थाया मुन्ने ये किसका पोटी है ये कौन सा ये वाला पोटी किसका है मानी इसका बेयाव खिदों खिदों saya kenapa ya
이건 되나? 해보러 네, 샵샵. ngồi xin ngồi thay na này là vậy đã biểu hay mình sẽ cố bay đều hay thằng cô bạn lúc phi là bởi tiếng là bạn lúc phi có khả trông cái khả năng mình ra này nhỉ ra mình thật vậy 이거 비즈는 흔한 거네. 응? 이거 비즈는 흔한 거네. अच्छा mình sao rồi tự nhiên mình xin thật đằng sau mình xin phục gần. 이거 mình xin phục gần. 이거 스페어로 잡으면. 작은 등? 이 비싸 고마 잔체. 할리 그 잘라니 만자네 빌리 시스 보자 아주난데 밀까지 작은 배. cái gì 가수 cái gì 입이 저 흘러면서 가서 찾아라 배. 칠리브라 해? 칠리 니시. 하즈 떨리네 비첸 타고 가르쳐 좀 나고 비코 비드로 다르다고 가르쳐 좀 나고 어 그다음 칠리나 이বার নুনি হলদি জানছি নেক্সট টাউনে মেলা জাগান বেন बाबाय बे थामा मान थानांगौ खुग्लुबनो सोलों 폴칭이 차야 풀기나 폴칭 하그래요 응? 폴요 프리초 này này hột lại ai cái này có gì nữa 맛있죠? 예, 몇 산도 난다라 벤다 뭐 이거 타고 자가 나만 해 라마 갔어. 이거 이제는 비층 비에 저 걸려 비층. 빌리야 saya ada sitas gelingin lai. Ada sitan dia. Iya bu. Kan tenang baik. Kurang jangan. rồi đừng được thằng 바르는 까해 자는 거 San tenang terus. Kurang mungkin anu mam ke. cô rồi mình vậy 이디마 간자 오다 Kan lai beda. Mau kau jangan kini. 오다 네 밤난 지금 à khẽ 하나 하나 탔다 항 đã lâm giả cái này như vậy 이 잘라말라 좀 봐봐 아베 오도도도도도 Sigan. bê đây Judan. 문산에 그던데 삼lâm đây đường trên này đi 삼lâm ạ Selengdeng. lên đường first time nè 호달라비 로바로 낭 외장 봐봐 mà không khi bé ăn á sẽ dàn sẽ nãy gì trong ôm mà rằng sơ mà rằng mình nãy giờ mà comment cho chúng ta hỏi này giờ hạt đồng bộ ơi em phụ là thao mười điều hay dàn sẽ rồi nè cái yang không cho nên là lên gì đấy đây này thôi là gaban gaयनोसै गायनो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायसिगोन गाबोनो लोगो मोनसै गाबोन दे गायनाय समाव जायगायावहाय मा खालामदों नोङो Munini massage. इस्लाम गथ'फोरखौ मासाज खालामनांगौ नो हा मुनिखौसो Kalau berapa gotofोरखौबो? ओमफ्राय दिनैलाय गायगोन ना गाया Gaयगोन. हो Faनलु गायगोन. बानलु ओमफ्राय माबाया Boleh Haldia? nanggala. नांगोल Haldia kayak mau kayak haldia. Babiau nih. Ayah kurang jangan saya nanggul nanggu.
दिनै जाहैबाय नेक्स्ट डे ओमफ्राय दायो जोङो हालदै गायनो जायगा नायगिरनोसै बेहाय गायानो आं सानदोंमोन बेहायनो गायगोन होननानै बाट गायानो आरो आंबो गायफानो मोनगोन ना मोना आं मिथिया मानो होनबा बेबिफ्रा थाबनो नांगौ जायो नालाय दायो बिबै सानैनो होथ'दों ओमफ्राय दा बेजों जायगा नायनो फैदों आरोना बबेहाय गायनाय जायो ओमफ्राय बैथिंजाय बाबाया हाग्रा सावगासिनो दं आरो हाग्रा सननायखौ हाग्रा सावगासिनो दासो गायनायानो थायसिगोन बाव रिदि मातानि सामोननि थाखाय लिसु गायखाबाय बायनो नाङैनो ना पार्टि खालामनो हागोन पार्टि खालामनो गोलावनो पार्टि डाइनिं बेयाव ओंखाम जानाय लाइन डाइनिं टेबोल लाइन आयौ मिनसे आरोबाव सावगोन जाबाय बारा फिसा खालामना ओरैनो होबानो जायो दा औ मारै ओरैनो होनांगौ ए जानला मोनला एसे डिसटेन्सआव होदो बेदर थांगोन ना बे आं बेखौ नै नायलाय आं गिदिर होबाय नै बस'ब्रा एरनायनि हे अरजाया मोनसेया मोननैसो लायखिनि मोखाङाव फोननांगौ बे फिसा फिसा दंखायो हा फिसा दंखायो मोखाङाव फोननांगौ गुफुर जागोन आंनि थै बस'नांगौमोन बेखौ ओइ थाथों मोजां नुदों दे हाखौ फबदो बे खदालजों माबागोन रा दे ए माग्रे उनाव फबनो हागोन बे साहा बागाना जोंनि नङा दे खिन्थु आया मानो बिदिनिफ्राय होलांब्रा नों होनो नागिरदों नालाय समान डिसटेन्सआव हो हालदैया मा जिनिस ना बे माखौ बुस्रुबाबो थैया माने बेलेगफ्राथ' बिदि जायाना आसरितलै गेजेरजों जाबाय नङा गय बिलाइखौ नांगोन हाया गुरै खायसो दा थोआ हाया थोआ बाहेरायाव माथो जानांगौ बाहेरायाव सोलायनो नङा गैयाथ' आरो गनायाबो मेङो होनलाय माया ओं गरमथार फबनोसै नै दायो फबदो दे उदैया सेमगोन नोंना हो सेमखाबाय सेमखाबाय गिन्जियासो फिसा जाबाय होनदो नोङो मावनानै जाबा खहाबोनो दे बुस्थुफोरनि मुल्यखौ मिन्थिनो खस्थ'नि मुल्यखौ ना खोबना गालांनांगोन ए हा गुरिखायसो खस्थ' खम जादों गोरा मोनबा हागौमोन मिनि पावार टिलारखौ बायहरनांसिगोन रोंदोंना सोलोंदों रोङाबाबो बबेयावलाय रोंखानो सोलोङाबा फार्स्ट टाइम गायदों आंबो लाइन होबाय दा ओंखाम उखैसिगोन मिथिगौ मैयाबो एसे मावनायावनो ओंखाम उखैदों
जोबसिगोन ने नै दंबावोसो दां बुरजा मानि दङ नै दंबावनांगोन होनबालाय तनिसाया हालदै गायनाय नायनो फैदों आं गालांबाय थादों बे गेजेराव होग्रो नों होनायाव बेखौ होग्रो बे गायनायाव होग्रो ओमफ्राय ओरैबायसो हो हाग्रा रज'यो नालाय हाग्रा रज'यिनि औ हा गुरै थायो आरो मालसिं बिलाइ माबा प्लास्टिक होआ जायामोन हा मालसिं प्लास्टिकआ सोरखि जागोन ना सोरखियाना बेयो गेजेरावसो होग्रो हालदैखौ गायनानै गारबोबाय ओमफ्राय खामानियाबो जोबथ'बाय दिनैनि थाखाय ओमफ्राय माला रज'यो बेखौ नोंथांमोननो देखायगोन आङो उनावहाय आलदा ब्लगावहाय ब्लगखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला बेखिनियावनो लाखिनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गुबुन मोनसे ब्लगाव एसेनोसै गोजोन्थों बाय बाय